खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। मौ फिसिनानै नखर सामलायनो हायो। बे मौ फिसिनानै सासे सुबुङा गावनि जिउनि थांना थानायनि राहा लामाखौ लानो हायो। बर'नि फिसा हरेश्वर नार्जारी 15 बोसोर बैसोनि सासे लाइमोनआ आसामनि जानानै हायुंआरि सलेन कम्फु गेलेनायनि नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय। बाक्सा जिल्लानि 2 नं खाथालिगाव राभासुबा गामिनि आइजोफोरा गावसोरनि गामिनि लामा सामाफोरखौ गावबागावनो खौसेयै ओंखारनानै हाबथासेनि सानफ्रोमबो रबिबाराव साखोन-सिखोन लाखिदों। थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दं। बिटिआरआव जेसेबां नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेनाय सोरखारनि अनसुंथाइनिफ्राय गोजानाव थानांगौ जादों, गासैबो बिटिआर सोरखारा बिथांमोनखौ सहाय होगोन। बे बाथ्राखौ बुंदों दावबायसा बर' बिथाङा। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमाजों नांजाबनाय दान्दागिरि समायना मिथिंगाजों बुंफबनाय सिखोन-साखोन दावबायारिफोरनि गोबां सुबिदा गोनां मोनाबिलिनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनाय जाबाय।